थाइनैयानो थोसिगोन जोब्बायानो नै माखासेया थाथोंसै आयै आयै मा जाखो मा हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोरबोजों बराय हरबाय आसा खालामो दिनैबानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला दिनै भिडिअखौ सेट खालामसै मर्निं दा फुंनि 5:30 जाबा सिखारदोंल' आरोना आङो मोखांबो सुवाखै जेबो खालायाखै आङो सिखारनानै जास्ट आंनि मैगं बारियाव आङो आंनि मैगं गायनायखौ नायनो फैदों आरोना आङो दा फिसा सानैया उन्दुगासिनो दङ सिलायाव बानायदों नालाय आं ओंखायनो फुरा गोसो होसार खरा रायलायनो हाथारदों आरोना दा आङो मैगं बारियाव आंनि मैगं गायनायखौ आङो फुङाव सिखारनानैनो नायो जिहेतु गासिबो मैगं गायनाया थांजोब्बाय आरोना गोसोखौ बिराद मोजां मोनलायलायो आरोना बिदि गावनि आखाइजों गायनानै माबा मोनसे बुस्थुआ जायोबा दा ओंखायनो आंबो बिदिनो फुङाव सिखारबानो आं बारियावसो हाबफैगोरो आरोना सिगां आंनि मैगं गायनायखौ नायफैगोरो नायलांबाय था दिनै भिडिअखौबो जोबजासिम आरो मोनसे खोथा सनाफोर जायफ्रा आंनि चेनेलखौ गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो लाइक खालाम शेयार खालाम अननानै कमेन्ट खालाम मोजां कमेन्ट हर आरोना गोसोखौ बिराद थुलुंगाखाङो भिडिअ लाबोबाय थानो गोसो जालायलायो आरोना बेबायदि कमेन्ट मोजां मोनोबा थ' नायलांबाय था दिनै भिडिअखौबो आं जागायलांसै फुंनि सिखारलायबाय खामानियाथ' जुरिनांसिगोनलाय उफाय गैया मावाबानो मावनानै होग्राबो गैया नालाय मावनोसैलाय आखाइखौ सालु खालायनोसैलाय आरो बे फुंजानिफ्रायनो मावनाय स्टार्ट खालामसै जागायलांसै आंनि खामानियाव हाबाफारियाव आं मैगंफोरखौ एसे देखायगोरनि नोंथांमोननोबो नै आंहा मैयासो गोबोरखि गोसोम सारनानै दोनथारदोंहाय नै बिराद मोजांनो जाजोबथारबाय एबारनि गायनाया माने मोनसेबो थैयाखै आरोना जेखौनो गायदों बेनो थांजोबदों खेनसेयावनो थांजोबदों आरोना बिराद गोसोखौ मोजां मोनलायलायथारदों गायजोब्बाय आङो मैयाबो बेहाय गायबावबाय जुबुर जुथुरनो फिसाफोरखौ लानानै मावनानै जायो आंना फिसा गोरलै थाबाबो आं बिदिखौ गारथारा आरोना न'आव गायनाय थायनानै दङलाय जेवनो नै दा बाजाराव फानहैनोसो नागिरदों आङो फैसा मोनगोन ना मोना फैसा थाइसेबो गैया खरस जानो बेखौनो फानहैनानै माबानोसै आङो लोखि फुजानि बाजार खालामसै नै मुला बेदर जाग्रायाबो थांबाय आंना नै थांगासिनो जाबाबो जाख'नो हाला देरबाथाय ओरैबायदि रज'खाबाय आं माने थाब गायनायनि जाहोनानो जाहैबाय आंनि बोराया फैयोबा माने मोनजालांथों होननानैनो आङो गायनाय जादों आरोना आरो बानलु गायनायाबो बिबार बारबावबाय मिथिबाय दानिया नै ओरैबायदि फिसायावनो नै दाख्लैसो गायदों आङो नै बिबार बारहांबावबाय थायबावसिगोन ओरैबायदि लाखि आंनि आखाइया ओरैबायदि सना सोरबाफोर मैगं गायनो नांगौबा आंखौ लांनो हागोन नै बिबार बारबावबाय नै थेफायावनो मैगंखौ नायखांबाय नालाय दा खामानियाव जुरिनोसै आखाइया ओरैबायदि स्पिड खालामथारसै आरोना उफाय गैया मावाबानो मावनोसै आङो थ' नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम आं माखासे खामानि मावग्रोनानै लानि दसे उनाव लोगो मोनफिनगोन अबाव मावग्रोनो जोलैया सिखारनानै गाबगासिनो दंसै नै आंना जोलैया आयु मानो दानो सिखारनांगौ बाय थफ्ला लानानै मावदोलाय बिमाया थफ्ला लानानै बिदि जायो माखौ गाबनो ओंखारदों जे दानो सिखारो नुवाखै उन्दुनोनो ओंखारगायाखै आरो थावबो मानसिया नुवाखै माबायदि बिमाजों थानो लुबैनानैनो आव नै दुस्थुआ सिखारलायबाय बेरे फुंजानि सिखारलायबाय जेजिया सिखारलायबाय दानो मानो सिखारखो मा दानो मानो सिखारनांगौ मालाया गुदुं खम्बल जोमनानै उन्दुनानै थायो नोंहा दानो सिखारो दासो सोरांदों बानानै मावदोलाय बिमा बुरैया हां थोनोनो उफाय गैया माथो खालायबावनो नुलायबायना नै बिफाव खाबथालायबाय जोलैखौ एबार हासिब दांनानै ज्राव सिबथानसैलै आरोना आङो उफाय गैया लानानै होग्राबो गैया नालाय आंनो हारसिंनो मावनानै आंनो हारसिंनो माबानानै खालायनानै लाजोबाबाबो जाया आरोखि ना दांसैलाय हासिब नै सोरांलायबाय दांनांसिगौलाय मालायनि मालायनि गुन्दै जाग्रा नालाय उफाय गैया बेथन जाखानाय दंखायो नालाय ओंखायनो नै हमलायबाय हासिब जुरिनोसैलाय सोरांलायबाय नायलांबाय था दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम गावस्रा भिडिअखौनो मानो नायनो नागिरा फालाय मानो नायनो नागिरा आं बाथारबायहाय भिडिअखौनो लाबोनोनो बिदि जायो सोरबा एथ' खस्थ' फिसा बायै भिडिअ लाबोयो आङो भिडिअखौ नायनो बायो गावस्रा बाराखौबा सुखुथाराहाय आङो नायखा भिडिअखौ एबारनिफ्राय नङाबा मोनगोनसो आं
नाय मोनसे गोजोनथाव खौरां आं खोन्थानि नोंसोरनि आंखौ नुयो बिदि फिसा बायै बायै खामानि मावनाय मानो दसेखौनो टाइम होनानै नायनो बायो ओमफ्राय आंनि भिडिअखौ बारा रागा जोंगोन दे आङो बिदि भिडिअ नायाबाथाय खनसे लाइकखौनो हरनो हाया आरो नोंसोरो आंनो मोनसे लाइकखौनो हरनो हाया आरो नोंसोरो आंनो एथ'ग्राब गोसो गाज्रि जायोना मानसिफ्रा सोरबा बाराखौबा सुखुथारा हाया आङो ओइ हासिब लाखादों मोनगोनबो आङो नाय सना लामा फारसेथिं सिबहैनोसैलाय फारसेथिं सिबखांबाय नालाय ओरैजाय सिबसै एबार बाथारबाय मावनोनो आङो बेखौ सिबगोरना लानोसै सनाफोर दसे थाना लोगो मोनफिनगोन माबार मावना लाग्रोथारनोसै आङो सिबखांगबाय आङो सिलाखौ देरहागलायथारबाय आरोना दंबावो खामानि दाबो जोबाखै आंना खामानियानो दासो खामानि जोबखांजोबनानै खावब्ला नुजाफैलायबाय आरोना दुगैखांबाय आं दासो दुगैखांनानै एसे देलायनानै लाबाय माने गाबोनथ' लोक्षि फुजा एकदमबारे माने सिं सा एख' एखा मन्दिरनि बुस्थु आरि साफा खालायखाजोब्बाय आङो दिनैनो गाबोनथ' आंहा समय गैया मानो होनोबा फिसा लानांगौ फिसा सानैनोबो टाइम होनांगौ जायोना ओंखायनो आं दिनैनो माखासे खामानिखौ सुस्रांनानै लाखाजोबखाबाय आरोना मन्दिरनि खामानिफोरखौ माखासे खालामनानै लाखाजोब्बाय आं गाबोन माने प्रसाद आरिल' हानानै एसे मन्दिरखौ सुस्र'नानै फुजाल' होनांसिगौ बासन बर्तन सेस सुनानै रेडि लाखाजोबखाबाय आङो दिनै दा बेलासियाव बाजार खालायहैनोसै लक्ष्मिमानि फुजानि थाखाय टाइमाबो 10:30 जालायलायबाय आरोना उदैयाव दासिमबो जेबो बुस्थु सोआखै आङो जेबो जायाखै आरोना नोंसोर रावबो फोथायनाय नङा समायानो गैया फिसाफ्रा गाइखेरजों बिस्कुटजों जाखांबाय आं जेबो जायाखै जि जोम सुबाय आङो बिदिनो बाहेरा खामानि मावैनो दासो आरोखि आङो ओंखाम ओंख्रि संसै आं माब्लाबा उखैथारबायबो सनायाबो गेलेगासिनो दं नै सासेया दुगैखांबाय देलायनो नागिरदों आङो दा ओंख्रियाथ' दिनै मिरामिस जेबो गैया दालि रुखांबाय आङो ओमफ्राय फान्थाव थायनाय दहाय देखायखादोंमोन आङो फान्थावखौ खानोसै आं माब्लाबा खाहैगोरथारनोसै फान्थाव एवनानै जानोसै फान्थावखौ खानोसै बरा जानोसै दिनै बरा दालि संसै ओमफ्राय फान्थाव बरा थाइनैयानो थोसिगोन देरजोब्बायानो नै माखासेया थाथोंसै आयै मा जाखो आयै आलुआनो नै आलाय आथानि गोलैनानै थाफैदों बारिन्दायावनो बिखायानो खावसे थांजोब्बायमोन बेखौनो आङो बिखायानो खावसे थांजोब्बायमोन आलुआनो आलाय आथानि बाहेरायाव गनानै थाफैदों भगबान आयै फिसा मोनफिननायखायसो नै बिखायानो खावसे थांजोबदों सनाफोर थगायाबानो नोंसोर आंनि भिडिअखौ नायनाय नंला ओंखायनो थगायजादों नोंसोर आंजों फान्थावखौ बरानि थाखाय हाना लानोसै ओंखामा नै ओंखाम जानबाय दालि ओरै रुखांबाय आङो समबारल' होनांसिगौ आरोना दालिखौ बेखौ हाना लागोनसै आङो बरा खालामसै नै फान्थावखौ बेबायदि हानानै माबाबाय आङो मिक्स खालायबाय नै कर्नफ्लावार बेसन एसे होबाय फुड कालार होबाय एसे नै लागायनानै एवनोसै आरामनो जेबो गैया दालि फान्थाव बराल' आयौ जाथाराहाय नै फिसाजों फिसौजों जानोसै नै ओंखाम उखैथारबाय लानोसै संगौमानिनो नै 12ता जालायलायनोसै दासो उदैयाव बुस्थु सोनसै आरोना जेबो जायाखैमोन फान्थाव बरा न'नि फान्थाव ना ओरैबायदि टेस्टि ना न'नि फान्थावा